हेलो गुड मर्निं लोगोफोर साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै थ' आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ हाजासे सापर्ट खालामगोन मानोना गुबुनफोर बादि जाहाथे आंबो नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो बिनि थाखाय। थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों रायज्लायनो नागिरनाया नैबेसो जे जोंहा गोबाव समनिफ्रायनो दुवार ओनसोलखौ लानानै रायजो दाबिबोबाय थानाय जाय हान्जा जोंहा DJP बे DJP हान्जाया दिनैनि समावहाय माने BPF हान्जाखौ फैगौ इलेक्सननि थाखाय मदद होनो बिथांमोना ओंखारदों बा बिथांमोनहा हान्जायैनो बा गासैबो माने बिथांमोननि दलानो माने BPF हान्जाखौहाय मदद होनो होननानै बिथांमोना ओंखारबोदों बा प्रेस मिट होदों। दा बिथांमोनहा मा जाहोननि थाखाय गावसिनि दुवार ओनसोल जे रायजो दाबिनाय बे रायजो दाबिनायखौ दोनथ'नानै दिनै BPF हान्जायावसो मानो बिथांमोनहा मदद होनो नागिरदों बा फैगौ इलेक्सनखौ नोजोर बोनानै बिथांमोना दिनै BPFखौ मानो मदद होनो नागिरदों दा बे आरोखि। थ' लोगोफोर नोंथांमोनहा बिथांमोननि बुंनाय माखासे बाथ्राफोरखौहाय खोनासंग्रोनानै लादो ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंहाय। प्रथमावनो गोजोननायखौ जासिहरबाय नोंसोर पर्टेल मिडियाफोर नोंथांमोननो। बाथ्राया जाहैबाय दिनैहाय जोङो DJP दलनिफ्राय मोनसे प्रेस मिट लादों जे जोङो थांनाय समफोराव DJP दल दुवार ओनसोल जनसंगम परिसंगम होननानै मोनसे दल सालायबोबाय थादोंमोन। उद्देश्यआ जाहैबाय मोनसे जे बे दुवार हालामखौ लानानै मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जुनै जोङो खामानि मावबोबाय थादोंमोन। दा बे समाव बोथोरखौ नोजोर होनानै जोङो दुवार ओनसोला सानबाय जे जोंनि आलादा रायजो बिनायनि दा मोनसे परिबेस गैथ'वा, जायनि जुनै जोङो गथै DJP बा दुवार ओनसोल बिग्रा दल संगठनफ्रा जोंनि खामानिफोरखौ दोनथ'नाय जाबाय। बाथ्राया जाहैबाय जे BTCखौ रैखाथि होनायनि सार्थआव जोङो मानोना मिन्थिगौ जे जोंनि बे BTCआ स्क्रेप जानो थांगासिनो दङ। मानोना बुंनो थाङोब्ला बे BTCआ थायाबा जोङो सोरनि जुनैहाय रायजोखौ लाबोनो नागिरदों। दा जोङो बेखौनो नोजोर होनानै गोथौयै सिन्था धारा खालामनानै जों नायनानै नुबाय जे जोङो BTCखौ रैखा खालामनो हायाबा फैगोन समावहाय जोंनि बे हालामा माने गोसोम जोमै दाखिनाय बादि मोनसे सम सफैसिगौ आरो। मानोना नोंथांफ्रा मिन्थिगौ आसाम सरकार आरो बेजों लेङाइ फेङाइ थाफानाय जे दल संगठनफ्रा दिनै सरकार जायफोर सालायनानै दङ बिथांमोना BTRखौ संबिधानिक मर्यादा होनो जुनै पार्लामेन्टआव लांनो थांगासिनो दङ। बिनि मानिया मा जाखो? बिनि मानिया बेनो जाहैबाय जे BTRआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोबा जोंनि जे मोनखानाय BTC 2003आव बियो स्क्रेप जानो थांगासिनो दङ। मानोना 6 सिडुलनि संबिधानाव मोनसे काउन्सिला मोननै स्टेटास मोना, संबिधानिक भाबे मर्यादा मोना। अब्ला नोंथांमोना बुजिनानै नायदो नोंथांमोना BTRखौ लानो ना BTCखौ लानो। जे BTCआनोखि अटल बिहारी वाजपेयी LK एडभानिया बर' आरो बेहाय थानाय गासै कमिउनिटिफोरनो मान सन्मान सहकारे लाल बाति सहकारे मोनसे सेफगार्ड होनाय बुलेट प्रुफ बादि बे एलेखानि मानसिफोरखौ अननानै सोबख'नाय नादबनाय गादब जानायनिफ्राय जेन' आसाम हादोरनिफ्राय रैखा मोनो, जेन' बे एलेखाखौ गावसोरनो खुंथाय खुंनो हायो, बे रोखोमै माने पावार फांसन फाइनान्सियेल पावार फांसनजों लोगोसे जे आसाम रायजोआ जे बोसोरखिया बाजेट मोनो सापस हमना लादो 1 लाख करोड़, बिनि प्रत्येक बाजेटनि सालाना 10% होनांगौ होननानै बे रोखोम फाइनान्सियेल एसिस्टेन्टजों होनायजों लोगोसे BTCखौ गठन खालामदोंमोन। दायो नोंथांमोना BTC आरो BTRनि एकर्डखौथ' नोंथांमोना मोजाङैनो मिन्थिगौ जे BTRआव दानि BTR जे बिसोरो इमप्लिमेन्टेसन खालामनो थांगासिनो दङ बेहाय जेबो गैया। थगायनानै खालामनाय, दिन्थिलायै एकर्ड खालामनाय, निस्सय बेवहाय नोंथांमोना बुजिनो हायो बे एकर्डआ मा रोखोम जागोन। दिनै गासिबो प्रकाश जाजोब्बाय जे BTCआ एसे मोजांमोन मान सन्मान सहकारे जायफोर एकर्डखारिफोर बिथांमोनाबो जेल हाजतआव जायफोर दंमोन गासिबो गजोबदों। प्रत्येकथा थारमाने बुजिनो हायो जे BTCनि दफाफोरखौ रिभिजिट खालामनानै जेन' BTCखौ डाइल्युट खालामनो हायो, BTCनि दालाय दासाफोरखौ दानखांजोबनो हायो। मानोना हेमन्त बिश्व शर्माया मेगन सानाय दंमोन। मानोना जोंनि बे BTCआ आर्टिकेल 244A मतन मोनसे अट'नमास स्टेट बादि
बेबादि खुंथाय गोहोआ जोंनाव बिटिसिआव दंमोन दा बे जिनिसखौ हेमन्तआ नायनो हायामोन जायनि जुनै बेखौ बोरै सिफायनो हायो बे सिफायनायनि जुनैनो बिटिआर एकर्डखौ दिन्थियालासे जायफोर सागानखारि भलाय फुस्लाय धमकि समकि होनानै जेरैखियाब्लाबो साइन टाइन लाहोनानै दा बे खामानिखौ मावनो थांगासिनो दङ नोंथांमोना संबिधान फरायनानै नायनो हागोन माला स्टेटास मोननै मोना काउन्सिलावलाय नोंथांमोना जुदि बिटिआरआ जुदि संबिधान जाबायबा बिटिसिआ अट'मेटिक स्क्रेप थारमाने ससान घाटआव थांनो 2-3 मासल'सै दा जुदि बिटिसिआनो थायाब्ला जोंनि रैखा कबचानो थायाबा जों सोरनि जुनै रायजो आलादा रायजोखौ बिनो नागिरदों जायनि जुनै जोङो दोनथ'नांगौ बाध्य जाबाय दे नोंथांमोना मिथिगौ अलरेडि गभर्नरनिफ्राय नटिफाइड जाबाय बिटिआरआ दा जायनि जुनै एमपि नांगौ एमपि जायखौ जों देरहाहरगोन जे गुलुं गुजुं जानानै दङ जे पार्लामेन्टआव थिग खालामहैगोन मबेया थिग मात नाट बुलथुआ माखौ मारिनांगौ टाइट खालामनांगौ बिनि जुनै जोंहा प्रतिनिधिनि दरखार दङ जायनि जुनै जोङो बिपिएफ दलखौनो सायख'दों जे जेरैखियाब्लाबो जोङो बिपिएफ दल सारा रावखौ नुहुराखिसै जे बे एलेखानि गथाय जाति भाषाखौ दैदेनलांनो हानाय खुंथाय खुंलांनो हानाय गावनि गोहोजोंनो आसाम सरकारा हद हा सेन्ट्रेल फान्ड नाना रोखोम प्रजेक्ट प्रप'जाल गासै एस्टिमेट गासिबो जोंनो बिटिसिआनो मावनो हायोमोन साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै डिपार्टमेन्ट लांफिननाय खामानिया जाजोब्बाय गासिबो अब्ला जोंनावलाय माथो दंबावो जेबोआनो गैला मानोना जोंनि स्टेटासफ्रा चिफ मिनिस्टार बादि चिफ होनोमोन केबिनेट पर्यायनि स्टेटासमोन लाल बाथि गोजा दिनै बुरो बहाथो लाल बाथि नुयो स्रां जेबो गैला डिसिएसपिखौनो सार होनला हैयोनो दाना बे रोखोम जानानै जोंनि परिस्थितिया फैबाय जायनि जुनैनो जोङो बिटिसिखौ जेरैखियाब्लाबो बासायनांगोन बुंनो थाङोब्ला फैगौ बिसायख'थिनि प्रत्येकता बिसायख'थियाव जों देरहानांगोन हाग्रामा सारखौ बिपिएफ दलखौ मानो लायाखै 17ता देरहाखांनायनि उनावबो मानोना हाग्रामा सारनि दलखौ लायोब्ला बिटिसिखौ स्क्रेप खालामनो हाया जायनि जुनै 17ता देरहाखांनायनि उनावबो बिसोरो बिपिएफजों एलायन्स थासेयावबो स्टेट सेन्ट्रेलाव नोंसोरजों एलायन्स गैया होननानै लाना खारलाबायनानै बिसोरो हाइजेक सरकार दा सालायनानै दङ थ' लोगोफोर नोंथांमोनहा नुनायजों लोगोसे खोनाबायबो जे बिथांमोनहा दिनै प्रेस मिटनि गेजेरजोंहाय मा फोरमायखो नङा होमबा बिथांमोनहा दिनै गावसिनि दुवार ओनसोल रायजो डिमान्ड खालामनायखौ दोनथ'नानै दिनै मानो बिपिएफ हान्जाखौ सापर्ट होनो ओंखारबोखो बा दिनैनि समाव बिथांमोनहा फैगौ इलेक्सनखौ नोजोर बोनानै मानि थाखाय दिनै बिपिएफजों बिथांमोनहा ज' थानानै बिपिएफखौ देरहाहोनायनि खामानिखौ मानो मावनो नागिरदों नङा होमबा थ' नोंथांमोना बुजिबाय बा नोंथांमोना मिथिबाय दा आं बेखौ बुंगोन माखासे बिपिएफनि गिदिर मोनसे बिग प्लासजों लोगोसे बिथांमोनहा माखासे सिन्था धारनाया जाहैबाय माने नोंगौ बिथांमोननि साननाया माने जोंनि फिउचार बा जोंनि इयुनखौ नायनानै बिथांमोना बिटिआर बा बिटिसिजों कम्पेयार खालामनानै मा फारागथि दं बिटिआर आरो बिटिसिजों बे मोननै एकर्डनि गेजेरावहाय मा फाराग दं बेखौ लानानै बिथांमोना दिनै नोजोर बोनानै मोनदों हयथ' बा बिथांमोना साननानै मोनदों हयथ' थारैनो दिनैनि समावहाय जोङो बिटिसिखौ हमथानानै लाखिनांगौब्ला जोङो दिनै बे बिपिएफ हान्जाजों सापर्ट होनांगोन बेखौ बिथांमोना मोनदांदों दा बे हिसाबैनो बिथांमोना दिनै बिपिएफ हान्जाखौ मदद खालामनो होननानै ओंखारबोदों आइ थिंक माने बियो बिथांमोननि जे दिनै बिपिएफखौ सापर्ट होनो ओंखारबोनाय आं सानदों बिथांमोननि बे ओंखारबोनाया दिनै बिपिएफखौल' सापर्ट होनाय नङा बिथांमोना सम्पुर्ण जोंनि बर' हारिनि बा सम्पुर्ण जोंनि बिटिसिनि इयुनखौ नोजोर बोनानै बिथांमोना ओंखारबोदों दा बिनि थाखायनो दिनै बिथांमोना गावसिनि जे दुवार ओनसोलनि जा दाबिमोन रायजो दाबिमोन बे दाबिखौ दिनै दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना दिनै बिपिएफआवहाय लोगो नांनानै बा सापर्ट होनो होननानै ओंखारबोदों आरोखि थ' जेन हक लोगोफोर दिनैनि समावहाय जों बुंनांगोन जे माखासे साननो हनो गोरों रायजो राजा बा माखासे साननो हनो गोरों मेलेमजिबि जोंनि बर'फोर बा माखासे दैदेनगिरि लाइननि जायफोर सुबुंफोर मिथिगौ बिथांमोनहाबो दिनैनि समावहाय बिटिआर एकर्ड बिटुइन मा होनो बिटिसि एकर्ड बिनि गेजेरावहाय मा डिफारेन्स दं बा मा फारागथि दङ नाथाय माखासे जोंहा पलिटिकेलनि सार्थनि थाखाय
दिनैनि समावहाय मेगन गुनुब्लाबो बा मेगन नुनानैब्लाबो दिनै खाना जानानै दिनै माखासे बाथ्राफोरखौ बुंसोमगासिनो दङ बा माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोनहा रायजोनि गेजेराव नंखाय रावजों बुंबाय थानायखौसो जों नुनो मोनो। थ' जेन' हक लोगोफोर जायखियानो जादोला भिडिअ'आ गोलाव जाबाय आं बेखिनिखौनो भिडिअ' लाबोदोंमोन। स' थेंक इउ फर वाचिं जै बर' हारिनि।